नायगिरि लोगो नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे गोदान मोनसे भिडिअआवहाय फिन बरायफिननानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि अननायावहाय आंबो मोजाङैनो दङ। बे समाव नोंथांमोननि सिगाङावहाय आं मोनसे फिन भिडिअ लाबोलायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय स्कलारशिपनि बागै माखासे नोंथांमोननि मानगोनां आंनि नायगिरि बिथांमोननि कुइसन्सफोरनि सायावहाय आं लाबोनाय जादों। बे भिडिअखौ नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। लोगोफोर आंनि मोनसे गुरै खावलायनाय, जुदि नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलावहाय फैफ्लांबायदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां। आं बेबायदिनो माखासे स्कलारशिपनि आपडेट्स भिडिअ आरो गुबुन गुबुन एप्लिकेशन्सफोरनि एबा एप्लाइ खालामनाय, अनलाइन एप्लाइ खालामनाय, माबा मोनसे डाउनलड खालामनाय अनलाइननि बागै बेफोरनि बागै आङो भिडिअ लाबोयो आरो लोगोसे नोंथांमोननि कमेन्ट्सनि सायावबो आङो गोबां भिडिअखौ लाबोनो नाजाबाय थायो। आसा खालामो बे समाव नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ फुलै नायजोबगोन होननानै। लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामला बिदिब्ला जागायनोसै। लोगोफोर गोबां माखासे आंनि नायगिरि बिथांमोना कमेन्ट्स खालामदों आंनिया स्कलारशिप एप्लाइ खालामनाया मेसेजबो फैयाखै, रिजेक्ट जाखो ना माखो होननानै गोबां माखासे कमेन्ट्स खालामदों। लोगोफोर दिनै आं भिडिअखौ लाबोगोन बेनि सायावनो। सासे आंनि नायगिरि बिथाङा कमेन्ट्स खालामहरदों, बिथांनि कमेन्ट्सखौ आं नोंथांमोननो फरायनानै होनि। आदा प्लिज रिप्लाइ, आंना स्कलारशिपनि मेसेज फैयाखै स्टेट लेभेलनि, आंना रिजेक्ट जाबाय नामा आदा प्लिज रिप्लाइ, आगोलनि एप्लिकेशन नाम्बारबो गैला होनना बुंदों बिथाङा। बेनि सायावहाय आं दिनै भिडिअखौ लाबोगोन। लोगोफोर नोंथांमोना बिनि सायावहाय माबोरै नायनो हायो एबा चेक खालामनो हायो आं बे भिडिअखौ लाबोगोन। लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो हाबनांगोन स्कलारशिपनि अफिसियेल वेबसाइटआवहाय। अफिसियेल वेबसाइटआनो जाहैबाय एनएसपि होननानै नोंथांमोना सार्च खालाम, एनएसपि स्कलारशिप। आं दा एनएसपि स्कलारशिप सार्च खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो जानांगौ, आं खिन्थाबाय थाखायो नैबे स्कलारशिपनि फार्स्टनि नैबे जि वेबसाइट बेवहाय नोंथांमोना हाबनांगोन। दा आङो हाबनोसै। हाबनाय लोगो लोगो नोंथांमोनाव बेबायदि पेजआ गेवनानै फैगोन। बेबायदि पेजआ गेवनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे स्टुडेन्ट्सआवहाय क्लिक खालामनो हानांगोन। दा आं स्टुडेन्ट्सआव क्लिक खालामसै। स्टुडेन्ट्सआव क्लिक खालामखांनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि गेवनानै फैगोन। बेबायदि फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गोबाङानो सोंहरदों, खायफाया प्रिभियास इयारनिखौ सोंदों। दा जुदि नोंथांमोना प्रिभियास इयारनिखौ जुदि नायनोब्ला नैबेयाव नायनांगोन। नैबे एप्लिकेशन स्टेटास नोंथांमोना नुदोंना, नैबेयावहाय बे एप्लिकेशन स्टेटास होननाय मोनसे अपसन दङ। बेयाव नोंथांमोना बेखौहाय बे पेजखौ एसे गोजौ बोखोलांबानो गाहायाव मोनगोन। बेयावहाय आं दाख्लैबो खिन्थादोंमोन एकाडेमिक इयार 2022-23 आरो 23-24 जुदि बेनि एप्लिकेशन स्टेटासखौ नायनोबा नोंथांमोना बेयाव नायनांगोन। दा खोथाया जाहैबाय खायफानिया एप्लिकेशन नाम्बारा गैला होनना बुंदों। दा एप्लिकेशन नाम्बार गैलाबा जों माबोरै मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानि। जुदि मोननैनिखौ भिडिअखौबो लाबोगोन, प्रिभियास इयारनि आरो दा कारेन्टनि। माने जोंहा मा जानानै दङ, अटिआर नैबे लेटेस्ट भार्सना जाहैबाय लास्ट इयारनिफ्राय अटिआर आइडि बा अटिआर नाम्बारजों मोनसे खालामनाय, ओमफ्राय नन अटिआर माने उइदाउट अटिआर, नन अटिआर, बे मोननै रोखोमनि जानानै दं। जुदि नोंथांमोननि स्कलारशिपआ नन अटिआर बा अटिआरनि सिगांनिनोबा नैबेयाव फैनांगोन, बे एप्लिकेशन स्टेटासआव फैनांगोन। आरो लोगोसे एप्लिकेशन नाम्बारा खायफानिया गोमाबाय होनना बुंदों। दा बेखौ माबोरै मोनगोन आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो खिन्थागोन। लोगोफोर आं नैबेयावहाय खिन्थानो नागिरदों नोंथांमोननि सिगाङावहाय। दा गोबां माखासे मानसिफ्रा खायफाया मा अटिआर आइडिखौबो गोमाबाय होनना बुंदों बा एप्लिकेशन आइडिफोरखौ गोमाबाय होनना बुंदों। अब्ला नोंथांमोना नैबेयाव फैनांगोन, एप्लाइ फर स्कलारशिप नोंथांमोना नुदों जानांगौ नैबेखौ, एप्लाइ फर स्कलारशिप। बे एप्लाइ फर स्कलारशिपआव क्लिक खालामना होनांगोन। दा बेयाव क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नैबे लगइन अपसनाव, बे लगइन अपसनाव थुदो। नोंथांमोना लगइन अपसनाव थुखांनायनि उनावहाय नैबेयाव नायनो हागोन नोंथांमोना। बेवहाय नोंथांमोना नै एप्लिकेशन लगइन होननानै बिथांमोना खिन्थादों। नैबेयावहाय एप्लिकेशन लगइन नैबे अपसनाव नोंथांमोना नुखादों जानांगौ। दा बेवहाय नैबेयावहाय नोंथांमोना जुदि नोंथांमोना अटिआरखौ बावबायब्ला, नैबे अटिआरखौ बावबायबा नैबे आधार कार्डजोंनो नोंथांमोना नायनो हायो। दा माबोरै नायगोन बेखौ आं खिन्थानि।
नोंथांमोना नैबेयावहाय आधार नाम्बारखौ पुट खालामना होबानो जाबाय। बेयाव इन्टार नाम्बार होननानै लिरना होदोंना, इन्टार आधार नाम्बार। दा इन्टार आधार नाम्बारखौ नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जाबाय। नैबेयावहाय क्लिक खालाम। नोंथांमोना आधार नाम्बारखौ होखांनायनि उनावहाय OTP नि अपसनावहाय थुना होबानो जाबाय। गेट OTP। ओमफ्राय दायो आं OTP नि अपसनाव थुखांबाय। थुखांनाय लोगो लोगो नैबेयावहाय इन्टार OTP नोंथांमोना नुखादों जानांगौ। इन्टार OTP आवहाय OTP खौ सोना होबानो जाबाय। नोंथांमोना OTP गासैखौबो होखांनायनि उनावहाय नैबे प्रसिड अपसनाव थुना होनांगोन। प्रसिडआव थुना होनाय लोगो लोगो नै लगइन साक्सेसफुल देखायबायना, बेखौ नोंथांमोना बेवहायनो नोंथांमोना गासैखौबो मोनजोबगोन आरो। दा बेयाव फैनाय लोगो लोगोनो नोंथांमोना जे सोंदोंमोन आंनिया एप्लिकेसन आइडिया गोमाबाय होननानै। दा एप्लिकेसन आइडि गोमानायखौ नैबेयाव नायदो। नोंथांमोना नैबेयाव फैनाय लोगो लोगो नैबेखौ नुदोंना, AS जेरैबायदि 2021 22 थायोना, नङा होमबा? बेयो आं एसे नोंथांमोननो नैबेखौ आं एसे ब्लार खालामना होनाय जाबाय आंनि माखासे उननि आइडिखौहाय। स' नोंथांमोना गाज्रि मोननांला। नैबेयाव मोनो आरो नैबेनो अपसना बेनो माने नैबे नङा होमबा एप्लिकेसन आइडिखौ मोनबाय। नै एकाडेमिक इयार माब्ला खालामनाय। स' लोगोफोर बेवहायनो मोनो आरो एप्लिकेसन आइडिखौ। दा बे एप्लिकेसन आइडिखौ दा नैबेयाव जि एप्लिकेसन आइडि दंना, बे एप्लिकेसन आइडि आरो पासवर्ड, जुदि पासवर्डखौ बावबायबा नोंथांमोना आरोबाव बेयाव फरगट पासवर्डखौ लगायनानै नोंथांमोना नायनो हायो। दा गोबाङा सोंहरदों माने पासवर्डखौ मिथियोबो जानो हाखागौ। दा जुदि एप्लिकेसन आइडिखौनो गोबाङा कनफिउस जानानै दंमोन नालाय, दा आं खिन्थाबाय नोंथांमोननो एप्लिकेसन आइडिखौ, गोमानाय एप्लिकेसन आइडिखौ जों माबोरै मोननो हायो। स' लोगोफोर नोंथांमोना बेवहायनो गावबा गावनि आधार नाम्बारजोंहाय लगइन खालामनानैबो नैबे एप्लिकेसन आइडिखौ मोननाय जायो। आरो बे एप्लिकेसन आइडिखौ लानानैनो प्रिभियास इयारनि एप्लिकेसनखौबो चेक खालामनो हानाय जायो। जुदि नोंथांमोना OTR नाम्बारखौ बावबायब्ला नैबे आधार नाम्बारजोंनो नोंथांमोना नोंथांमोननि एप्लिकेसन आइडिखौ नागिरफिननो हायो एबा मोनफिननो हायो। आरो बेजोंनो नोंथांमोना प्रिभियास इयारनि जि स्टेटास बेखौबो नोंथांमोना मा जानानै दङ, रिजेक्ट जाखो ना माखो, बेखौ नोंथांमोना चेक खालामनो हायो आरो। दा बेनोमोन लोगोफोर। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो बुजिदों होननानै। स' बेनोमोन सासे नायगिरि बिथाङा माने एप्लिकेसन आइडिया गैला होननानै बुंनायखाय आं नैबे एप्लिकेसन आइडिखौ माबोरै मोनफिनो आं बेखौ खिन्थाहरनाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों। स' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ हेल्पफुल जागोन होननानै आं सानबाय। आरो जुदि बेफोरबायदि माबा मोनसे स्टेपफोर जुदि मिथिबावनो लुबैयोब्ला नोंथांमोना कमेन्ट्स खालामहर। आं कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरनो नाजागोन। स' लोगोफोर थेंक इउ। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। थाबैनो गोदान मोनसे भिडिअआवहाय लोगो मोनफिनगोन।